कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोजोननायखौ बावदों। जोंहा 54 बोसोरारि जथुम्मा कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया जोंनि दिनै बे रामटिपि जेंखायाव जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। रामटिपि बायदि मोनसे फिसा ओनसोलाव दिनैहाय जेरैबायदि गाजा गोमजायै बिथांमोना जोंनि मिटिंखौ खुंफुंनो आखायाव लाबाय, जों जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे रामटिपि ओनसोलनि एबा वेस्ट कार्बि आंलं रायजोफोरखौ जोङो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै जों गोसो गोरबोनि साबायखर बावदों। जों मोजां बिथांमोननि जेरैबायदि नाजानाय बिथांमोनखौ जों बाख्नायनांगोन। बिथांमोना खम समनि गेजेरावनो जेरैबायदि दा जोंनि जि मेहेरगोनां बोसोरसालि जथुम्माखौ खुंफुंनो आखायाव लादों, बे जोंनि थाखाय जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव मोनसे बाथ्रा। आरो लोगोसे बेनो जोंनि मोनसे खौसेथि। आरो बे खौसेथिनि गेजेरजोंनो बिथांमोना जेरैबायदि राङारि आंखालनि गेजेरावबो बिथांमोना जेरैबायदि मिटिंखौ खुंफुंनो थाखाय आरसिनि जानानै जिखिनि हाबा मावबाय, जेरैबायदि बिथांमोना खस्थ' खालामदों, बेखौ जोङो नुनानै जोबोद गोजोननायखौ मोन्दों। बिथांमोननि जि सेक्रिफाइस, जि जोंनि दुलाराय बर' फरायसानि बोसोरसालि जथुम्माखौ खुंफुंनायनि थाखाय बिथांमोना जि गोब्राब नाजानाय, बे जोंनि थाखाय गोसो गोरबोनि गोजोननाय लाबोदों। बेनिखायनो आं कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै जोङो रामटिपि ओनसोलनि गासिबो जोंनि बर' रायजोफोरखौ जोंनि गोदान बोसोरनि 2025 मायथाइनि मोजां हामलायथिखौ बावदों। लोगोसे फैबाय थानाय जोंना मागो दमासि, बेबो गोजोन हामलायथिखौ बावबाय। आरो लोगोसे बाहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइजों लोगोसे गेलेनाय, मुसुरनाय, मोसानाय गासिबो बिथिङाव माखासे कालारफुल मोनसे जों प्रग्रामनि गेजेरजों जोंनि बे साननैनि लोगोसे रामटिपि ओनसोलनि बा जेंखा ओनसोलनि लोगोसे वेस्ट कार्बि आंलंनि जेसेबां बर' रायजोफोर दं, बिथांमोननि मोखां आफादफोरनि बोसोरसालि जथुम्मा 17, 18, 19 बेखौ लाफानानै जों सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों बे मेहेरगोनां हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो थांगासिनो दङ। आरो जोङो आरसिनिफ्राय रिपर्टखौ लादों। बिथांमोना जेरैबायदि खोथा होदों, आखरै बिथांमोना फालिदों। आरो लोगोसे जेरैबायदि बाहाय जा जगार खालामदों, निस्सय बिथांमोना जेरैबायदि नाजानांगौ, बेबायदि नाजानानै खामानिखौ मावफुंनानै गरन्थ'खौ लाबाय, मावफुंनानै थि थांखि लाबाय। दा बेनिखायनो आं दिनैनि बे मोनाबिलि समावहाय रामटिपि बे गेलेग्रा फोथारनिफ्राय बेखौनो आं बुंबावनो सानदों जे वेस्ट कार्बि आंलं ओनसोलाव जोंहा बर' माहारिनि गोबां गामिफोर थाबाय। बे गामियाव जोङो खौसेथिखौ लाबोनाय, जों मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोनखौ एवारनेस लाबोनाय, सांग्रां खालामनाय, लोगोसे सोलोंथाइ बिथिङाव जोंनि जाखांबोनाय जोंनि गथ'फोरखौ एसे जोङो माखासे बिथिङाव सांग्रां खालामनाय, बेफोरबायदि माखासे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि सानथामनि हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो थांगासिनो दङ। आरो जों निस्सय जोंनि जि थांखि, बर' फरायसा आफादनि जि थांखि, बे थांखिखौ जोङो बेफोरबायदि मेहेरगोनां प्रग्रामनि गेजेरजों जों जाफुंसार होनो हागोन, बेखिनि मिजिंथियो।